Tinggallah Bisnu. Oh iya. Malang hết đi nè. Oh iya. Lompen solar. Lompen. Malang hết đi nè. Solar. Đây mày đây gần thùng. Ở đây, anh nói luôn cái này. Mày đây gần. Mày đây gần thùng nào? Đây kìa. Giờ ai chơi chính đây gần là tokan betul ba. लोगोफोर दुर्गा फुजा जानायनि सिगाङाव दुर्गा फुजा नायनो गस्ला लंपेन्ट बायनो थांदोंमोन सुनिबार हाथायाव भेटगाव हाथायाव ओमफ्राय भिडिअखौ एडिट खालामनानै हरनाय जायाखैमोन दिनै हरबाय नोंथांमोना नायलांबाय थादो जा मादि फैदो लांगा दखना फैदो Langga main sih. ओइ सिथाव ओइ माखो लांगाखौ ओइ फै इथि मानसि नै दायो लंपेन्ट नायगासिनो प्रितम बिष्णु बिथांमोना फिसा नाय फिसा सों नाय दे नै आंबो भिडिअ खालामदों माबायो दे लोगोफोर भिडिअआ गुसुं जाबाय दानलांजोब्बाय माखासे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो थेंक इउ फर वाचिं बाय बाय